खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै गोथार फोरोंगिरि सान। बोसोरफ्रोमबो दुलाराय हादोराव आगुनि हादोरगिरि सोलोंथाइगिरि सानथौगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान 5 सेप्तेम्बर खालारखौ फोरोंगिरि सान महरै फालिबोदों। दुलाराय हादोरनि फरायसालि सोलोंसालि फसंथानफोराव फोरोंगिरि सानखौ फालिदों आरो बिटिआर हालामनि फरायसालि सोलोंसालि फसंथानफोराव फोरोंगिरि सानखौ सानसेनि हाबाफारि लानानै फालिनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लमजरा गामियाव थानाय ग्रेस इंलिश मिडियाम स्कुलावबो दिनै गाजा गोमजायै मोसानाय रंजानाय रोजाबनाय हाबाफारि लानानै सानसेनि हाबाफारिजों लोगोसे गोबां बिमा बिफाफोरनि नुजाथिनायाव दिनै फोरोंगिरि सानखौ फालियो। फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै केक हानानै बरायदों बल्लमजरा ग्रेस इंलिश मिडियाम स्कुलनि फरायसा फरायसुलिफ्रा फोरोंगिरिनि आथिङाव हमनानै खुलुमनानै बोर लानायजों लोगोसे फोरोंगिरिफोरनो फोरोंगिरि साननि अनथोब होनानै हामलायथिबो होयो। फोरोंगिरिफोरनि दिननि थाखाय आङो जोबोद खुसि जादों। मानो होनबा दिनैनि दिना रंजानाय दिन, बे खारननि थाखाय रंजानाय दिन जे दिनै फोरोंगिरिफोर न'खरनि बिमा बिफाफोर आरो फरायसा गथ'फोर गासै खौसे जानानै मोनसे बुजिलायनायनि दिन। बे जाबाय फरायसा गथ'फ्रा गाव गावनि फरायनायाव माबोरै दावगानांगौ बेफोरनि बिसयबो फोरमायनाय जागोन आरो न'खरनि बिमा बिफाफ्रा बिदा फंबायफ्रा बे गाव गावनि गथ'फोरनि जि फरायनाय माबादि फरायनायाव गोसो होनांगौ बेखौ बे दिनै सानलायनायाव बिसोरबो खोनासंनानै थांगोन। माबादि मास्टारफोरनिफ्राय गियानखौ मोननांगौ बेखौ न'खरनि बिफाफ्रा खोनासंनो मोनगोन आरो गथ'फ्राबो स्टुडेन्टफ्रा बुजिनो मोनगोन जे जों माबादि थानांगौ, सोलोंनायाव माबादि गोसो होनांगौ, फोरोंगिरिफोरनि बोसोनफोरखौ जोङो माबादि लानांगौ। नङाबा दिनै बेवहाय आलासिफ्रा मा बुंलांबाय नंथारगौयैनो जोङो जे थांखि लानानै फरायसालियाव फैदों बे थांखिखौ जोङो माबोरै मावफुंनो हागोन बे बिसयखौ दिनै मिथिबाय आरो बेफोरखौबो दिनै आङो एसेबाबो फोरमायनो मोनगोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।